खुलुमबाय सनाफोर फिन खनसेबाव दिनै गोदान मोनसे भिडिअ बयखौबो गोसो गोरबोजों बरायग्रोनाय लाहरनाय थालायबाय नायलांदो सनाफोर दिनैबो अननानै भिडिअखौ जोबजासिम एसेबाबो हमनो हाखाबाय नङा होनबा थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै सनाफोरजों बहा थांनो नागिरदों दा हाबा जाहैनो नागिरदों सनाफोर बहा हाबा जाहैनो नागिरदों नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम खोन्थागोरबाथ' नायनो सुखुनाय नङाना सनाफोर भिडिअखौ जोबजासिम नायलां होनबानो मिथिगोन जों बहा हाबा जाहैनो नागिरदों ट्रेना दा 5:30सोआवसो आरोना सनाफोर ट्रेनजों थांलाय नायनानै हाबा जाहैनो नागिरदों जोङो ना मोना ना ओंखारखांबाय ओमफ्राय फिसाजोना टिउसन फैबाय टिउसन गगोरबासो थांसै आरोना सनाफोर ट्रेन फैनायजों टिउसन गनायजों जासिगोन टिउसन गनायजों ट्रेन फैनायजों ओमफ्राय ओंखारखांजोब्बाय आङो ओंखारखांबाय जोङो ओमफ्राय दा फिसाजोआ टिउसन गबानो थांनोसै आरोना सनाफोर नायलांदोलाय बहा हाबा जाहैनो नागिरदों हाबायाव मा मा खालायगोन मा मा जागोन मा मा लोंगोन देखायनोसै आरोना बेखौनो एसे सनाफोर ना अबा थांनो होननानै मिन्थिबाय नालाय ओमफ्राय न'आवनो थाला एकदम लामायावसो लानानै फैनांबाय नै बिब'खौनो नेस्लाबबावला जै ओंखारखांबाथाय थांनो गावहा न'आवनो थानो नागिरा ओंखारखांबाथाय न'आव थाला बियो दा जाबाय सनाफोर ओंखारबाय जोङो नै गिफ्टखौबो लाबाय एबार थांनोसै टिउसनाबो गबाय नालाय ओंखारलांगारबाय फिसाजोमोना हनै बिब'आबो थांगोन नालाय टिउसन फोरोंग्राया गोजानाव नङा सनाफोर ट्रेनजों थांनांगौ होनदोंमोन आङो ट्रेनजों नङा खाथियावनो गामियावनो हाबा जोंहा न' खाथियावनो ओरैनोसो एसे मजाक खालायबाय आरोना सनाफोर गाज्रि मोननो नाङा आबौमोनबो नेगासिनो दङ न' खाथिनि आबौमोन हैनोबो जिबो जोमा गानाबो मोनायावबो नायल' नोङो जिबो जोमा ओरैबायदिखा ओइलाय हाबाया बिथिं खाथियावनो नै ट्रेनजों थांनांगौ होननानै थगायदोंमोन आङो ब्लगाव हाबाखौ खाथियावनो न' खाथियावनो आगानसे हरबानो मोनो ओरै ब्लगाव थगायदों ओरै हाबा जाग्रा लोगोफ्रा आदा बाजै ओरै आब' हरै फिसाजोफोर थगायनांगौना एखमबा बिहामजो लाबोदों बिहामजो हिन्जावखौ मैयानो लाबोखादों ना बाजै मैया लाबोखादों हिन्जावखौ ओमफ्राय दहाय सानसुआव हाबा होबाय दाखालि लाबोदों ओमफ्राय औ दहाय हाबा होबाय ओमफ्राय दा 1थासोनिफ्राय माबा जानायनि निमन्त्रन खालामदों दिन सानावनो हाबा सानसेयावनो जानाय रिसेपसन हाबाया नैबेहाय जादों नैबिथिं फैदों बाजैया हाबायावबो लेंबोदोंमोन फैनाय जायासै गथ'जों गथायजोंनो डिस्टार्बथार जोंना न'आ ओरै बेहाय न'आ ओरै बेहायनो दोनगोनदां औ बेहायनो नाय हिन्जाव गोदान हौवा गोदाना हिन्जाव गोदान हौवा गोदाना jadi tak ada
हनै जाहैदो मा जानो जादो जोंनाबो सुन्दरिया नै आयौ बिब'खौल' नांगौ दिनै मा जानो हनै माबादो आजावदो मा जायो सा लोङा नेपाल मा दङ पकरा आरि बानायगासिनो दङ फिलोंसै हानै नै এটা দিয়ক আৰু এটা দিব আৰু আনি আছে আনি कफि लोंलाय आब' नै पकरा जानो जमदों जोंहा नै खाथियाव जमथारबाय ना पकरायानो मोननो रोङा बिब' बिनानाव खाथियाव जमथारबाय जोंहा जानो हिन्जाव गोदाना नेपालिसो नालाय ओंखायनो नै हारसाफोरबो दं नेपालिफोरबो दङ नै बेयो हिन्जाव हौवा गोदाननि बिमा मादैया नै बेनो बेलासिबायना गामिनि एसे फैहांबायना गामिनिफोर फुसका पकरा माबा जानो जमगासिनो दं नै जुलाफि ओंखाम जाथ'वाखै ओरैनो जिरायनानै दंथ'यो ओंखाम जानोसै ओंखाम जानो हाबफैबाय नै खथा खथा बानायदों औ होदो बै खनाथिं ओंखाम जाहैनोसै गथ' गोनांफ्राव थाबाय थाजाया बारा गोबाव जानोसै थांसै उन्दुनोसै बाव जाहैनोसै जा ओरै जिरायबाय आब'मोना बाजैमोना जिरायबाय जुलाफि जागासिनो नै जुलाफि सफैहांबाय नै दालि पापर लाब्रा नैबे अमा रानफुदला सफैगासिनो सफैथ'वाखै माखासेया ओंखाम जाखांनानै जिरायनाय बायदि दसे गय जाबाय हाबा जानो फैदोंना जोंहा गामिनिथ' जा जाखांबाय आब'मोना दासो फैदों बा बोरो बिहामजोआलाय बिहामजो फैयाखै फैया दानो फैथ'आनो दा फैनोसै ओइ जा गथ' गोनांखाय थाब फैग्रोबाय जालायबाय नै बेना जालायबाय बेना बेला जालायबाय जेरावखि थाङा ओरैल'सै ओमफ्राय नोंहा मानो खाथि फैदेरनांगौ जावनो होननानै फैबावदो नामा औ नोंनिया होथेलायबावबाय औ बिदिसो औ बिसिना बिदिसो औ मोनाबाय नालाय फिर जाहांबाय नै एसे थांदो बाहैदो थांदो लाखांखाबाय थांदो सानसेनि रायदो गाखोदो गोजौआव गाखोनानै लादो
जाबाय न'आव हाबबावाखै जोङो डाइरेक्ट रिसेपसन खालामनाय जायगायावसो हाबफैबावदों न'आव जाबाय एथ' लाइट दं गालांगोनबो न'आव हाबफैबाय नैबेहाय हाबानि मन्दपआ नै फैयासै हाबाया नैबेहाय जादों औ न'आ बेयो मोनामफुजोब्बाय ओरै बाथौ दङ नै थांला थांला नै मालाय न'आ ओरै बिथिं न' ओमफ्राय हरै रिसेपसनारि दंजोबो हरै बेवायमोन दङदां नायलां औ बेयो नै माबा हौवा गोदाननि बिमा मादैया बेनो दे बेस्थ'थारना बेस्थ' जाथारो एकदमबारे हाबा बोथोरबाथाय बेनो मादैया हौवा गोदाननि बिमाया नेपालिसोमोन आरोना नेपालि बिमाया नेपालि बिफाया बर' ओमफ्राय दा बिहामजोआबो अरिजिनेल नेपालिखौनो मोनबोथायबाय ना हौवानि औ मोनानायखायनो मानसि भिर जाबाय न'आव फैफिनलायबाय सोनाफोरजों रोन्दो जाना फैबाय दुमब्रांब्रां जालायलायनाय जि गोथावमोन ओंखाम ओंख्रिया अमा बेदर जाबाय ना जाबाय अमा बेदराबो रानफुदला गोथावथारमोन मेंलायलायनाय मोनबाय न' खाथियावनोमोन सनाफोर खाथियावनो बारा गोजान नङा ओमफ्राय हिन्जाव गोदाना नेपालिसो आरोना हिन्जाव गोदाना नेपालि ओमफ्राय मादैयाबो बिमा दहायनो खोनाखांबाय नङा होमबा हौवा गोदाननि बिमा मादैयाबो नेपालिखासोमोन ओमफ्राय दा बिहामजोखौबो नेपालिखौनो लाबोबाय आरोना सोनाफोर थांनानै गामिनि हाबा थांनानै आरामनो रंजानो माजानो सानो ओमफ्राय गथ' उन्दैनि थाखायनो जाथ'वा दा ओंखारथ'नोनो हाया आङो हाबायावबो लिंदोंमोन दहाय सानावमोन नालाय हाबाया थांनांगौमोन गामिनि हिसाबै गथ'नि थाखायनो थांनाय जायासै आं उन्दैयानो डिस्टार्ब खालामथारदों नालाय ओमफ्राय दा दिनै बारा डिस्टार्ब खालायाखै आरोना आराम जायै लोङै दलद बाम जानानै थाबाय थादों ओमफ्राय बारा लुकुट लाखाट खालायाखै नङाबा आलदायाव लांनोनो हाया जि डिस्टार्ब खालायो ओमफ्राय थांनो हायासै हाबायाव दहाय सानाव जादों हाबाया दहाय फुङाव जादों हाबाया ओमफ्राय थांनो लेंदोंमोन थांनाय जायासै आरोना सोनाफोर बाय दसे रेस्ट लानांसिगोन दख'ना गाननानै जि ओंखाम जानानै फैनायजों दख'ना गाननायजों अयथासार होलोखो मेंलायलायथारबाय भिडिअखौ आं बारा गोलाव खालायलाबावनो दोनथ'दो जायफ्रा बेखिनि शेयार खालामनायखौ जोबजासिम नायबाय बिथांमोनसिम गोजोननाय जासिहरनाय थाबाय गामिनि हाबाखौनो एसे देखायबाय सोनाफोर हाबा जाहैनायखौनो